Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड दिक्सलावबाय खबरा होबाय नै दुर्गा फुजायाव फैलायबाय गाइस लोगोफोर बाथासिफुर लांगोनायाव नायदोलाय नोंथांमोना ब्लग भिडिअखौ गाइस लोगोफोर नै बिराद मानसिखा लामा गेटखौनो मोनबावाखै जोङो हाबजेननाय लामाखौनो बिराद मानसिखा मोजां खुलुमबाय पार्टनार Ay Durgaya. खुलुमबाय गाइस लोगोफोर नै बिराद मोजां खुलुमनानै गोसो गोजोननाय मोनबाय नै जोंना लोगोफोरा बोरैलै नोंसोर आंखौ बिराद गोबाव नेनांबाय ना आंनो जुसाया बोरै जुथा गानसै दायो गाइस लोगोफोर खुलुमखांबाय नालाय बेरायथिं खावनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै बेराय खावनोसै मोसागासिनो दं मालाय स्टेजआव नै लांदां दाङाव बा बिराद मानसिखा दायो गाइस लोगो दसे बा दाउदै खेलबारि दाउ खेल दं दाउदै खेल दं बा दाउदै खेलखौ नायसिनग्रोना लानिलै अबे साबसिन अबे मोजां खेलखौ ओरै क्रिकेट खुबैनायखौ देखायनो र' थलाय Niselin balai nih, 3-4. Ini kan pas. Mau ke? 3-4 lagi. 4 lagi mana? 4 lagau. Ini lagi. Baik nih jabai. Kelakuan baik. Atas siapa? Ini logo warna kuning. Thì ini menurut saya pas time on guys logo bener. Lalu. Masih cuan ya. Loh. Dia 3-4 deh ya lah 3-4. Dos. Sebelang guys logo buat 3-4. Jabai. Roh hutuna lah. Juna cuma menderita bergula kawai bot. Wan konkursi bordan ini nama saya. Oh. Ada yang lagi. Family jabai deh guys di orang nama ni ya, siham jabai. Ang besok ada wanau, korang kali. Wan nang bai di ba? Siapa serni? Suap. Jabai tu. Đi thăm bảo. Lang quay lên, cái lang nè. Ra vậy đi. Đi sang ra đi thăm ra vậy. Đây, istara. Một đây ya. Đây. Kare ra lại mau các kìa. Tôiขับไปได้ยังมันไม่ได้ดูสักยะนะดิเชื่อดิ5 taka kasih bawa juga deh burung nih rang banyak banyak sih ya mensi ek di ba jaya tak siapa di ba rang banyak baik ayo cu Đi tha. Đau đi khi là được khá rồi dương cỏ. Last one deh, last one. Ya udah, last one. Ini menira.
last word deh, last word 4 नाम्बार होबाय दंब्ला 10 मायाव नांनाय मिथिला नांखाबाय मोनसे नङा मोनसे दैबा दैब्रै जाबाय जाबाय दे दैथाम सारि जाबाय फैदो दा गारबावगोन खाना खेबसेबाव one try आरोबाव last word एबार last word गासिबो जगायो last word दै इनो last word जाबाय मोनबाथाय इन्ट्रेस्ट मोनोलै मोनखायो मोननै 30 तासो जानो लोंबाय 30 तासो सोरनि जाबाय भट जाबाय दे लास्ट गोसा हो एबार जोंना दावदै खेल गेलेनाया लास्ट भटखा गासिनो एबार बिनिफ्राय दोरोनोसै जोङो दैबा सारि दैबा जाबाय गाइस लोगोफोरथ' जाबाय थांसै दोरोंसै दा फैगोन ब्रिजआनो बुंजोबनाय माथो ओरैबो प्लेटफर्म फैसा बुंनाय ओरैबो प्लेटफर्म बुंनाय बा डेन्जार मानसिखा ओरै फैदो ब्रिजआव गाखोनि ब्रिजआव दसे थारबो वायो फैनायल' औ मानसिखालै गाइस लोगोफोरजों थांना लायनै गैजाबो डेन्जार मानसि ब्रिजआनो बुंजोबनाय दावखोला जोङो नै गाहायाव नाहरदो नै बैयाव दाबो जों मोसागोन र' बैयाव गाहायाव मोसागोन आरो स्टेज सायाव मोसाया जोङो दा एसे मोसागोन साइडआव माथो लामाखौनो जायगा मोनलायालै बाब्बारे बा लामाखौनो ओंखारलायनो जायगा मोनलाया माथो आरो ट्रेन फैगासिनो दंबावोसो ट्रेनजोंबो बिराद मानसि फैखायोना खाथा बोरो माखासेया जोंना बेल'मोन जानो गरम मोनलायबालाय मानसिफोरनि गेजेर थाबायनानै आन्दायलायनो नागिरखायो लोगोफोरखौनो सोरबाथ' थाबोला जोबबाय जोंना लोगोफ्रा आया थाब मारबायथ' आरो माखासे जा जुलाफि दखान गोजा नै जुलाफि मेथाइ सिंग्रा माबा सिंग्रा गैयालै माबासो मा होनोमोनलाय आसि मेथाइ बेखैजा क्रेकेटजों माबा गिलास खुबैखायनाय दाउनि हांसोनि गोजा आरो बेयाव गासिबो लामाया माथो थाबायनो जायगा गैलालै मोसागासिनो दं स्टेजआव बा जोंबो दा साइडआव मोसालाबायनोसै दसे ओरैबायदि मानसिफोरा एरायलायखौनो हाया वा डेन्जार गोजा गंसेल'सैमोन दहाय साइकेलनियासो गैला साइकेलनि गैजाबाला
मोसानोसै नामा मोसानोसै दाउ लायगोन फै लोगोफ्रा माबा गिलास लागासिनो दं आंबो खुबैगोन आरो गासिबो खुबैनो हाबा मा मोनगोन खुबैनो हाबा मोनगोन दाउसो दाउ खुबै हगारो जोंना लोगोफ्रा नों खुबैगोन नोंसोर आं लासा खुबैगोन दे नोंसोर खुबैजोबग्रो दे Dikuburan जायो ब्रा फासनिया जायो हाया ना लादो मानसि लादो नांखाबाय एबार नांगौ थांबाय दा बारा जाना बारा ओंखारदों ना सौसो नंगौमोन गैया सावमिन जानोसै नै गासै लोगोफोर थांनो टाइम जाबाय आरो दा सावमिन जानोसै ना जाखाव मा सा माखासे नै सा गास लोगोफोर नै गय जाबाय सावमिन जाखानानै दा थांसै आरो नै लामा ससेयाव गय जाफैबाय दा आं भिडिअखौ बेखिनियावनो होजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो बिदिबानो लोगो मोनसिगोन गासिबो